Hello, good morning, खुलुमबाय आंनि गासैबो इउटुब चेनेल नायगिरि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखादों आंनि मोखाङाव नायनानै आंहा दासान्दि बारा मोजां गैया देहाया ओमफ्राय बेरायनायबो जाबाय थादों नालाय ओमफ्राय मा होनोमोनलाय दिनै फुंजानि नोंथांमोननो मोनसे ब्लग्स लाना फैलायबाय मा बाबा मा खुगा मेंब्रां सिखारदोंल' नै जोंना देलायाखै मोखांबो सुजायाखै माइ मा ओमफ्राय दिनैनि ब्लग्सआनो जाबाय आङो जोंहा बे नोंथांमोना नुबाय थादोंना बे दैखौ जोंनि फुख्रिखौ ओमफ्राय बेहाय लकेल ना हमनो थांदों आरो बोराया ओमफ्राय बेखौनो आङो दिनै नोंथांमोननो देखायनि ओमफ्राय माबायदि हमो ओमफ्राय नायानो बारा गैला आरो दाख्लैफोर मोनबाय थादोंमोन नोगोरनो नाया ओमफ्राय दा दैया रानहांबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय आंनि बोराया ना हमनो थांदों बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ब्लग्स लानानै फैदों थ' नोंथांमोनहा अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं बिराद दुखु मोनबाय लोगोफोर सिगांनि बायदि भिउस फैला मानि थाखाय भिउस फैला बेखौथ' मिथिला जाहैबाय नोंथांमोनहा साइड आंनि ब्लग्सखौ मोजां मोना ओमफ्राय आंबो नोंथांमोननो मोजां ब्लग्स लानानै फैनो हायाखै बिराद गोबावनिफ्राय थेवबो साफा सानै बिथांमोनहा आंखौ साफा सानैल' नङा जेनेबा एसे बुरजायानो माने आंखौ हेफाजाब होगासिनो दं बा आंनि ब्लग्सखौ मोजां नङाबाबो नायगासिनो दङ थ' बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय आङो ना हमनायखौ देखायहैनोसै आरो ना नोंथांमोननो बाबा नों थाङो फुख्रियाव नों थाङो नामा थाङो इस गालांगोनसै आं नै आंहा फिसाला खुदुंसैलाय आंखौ खुदुंसैलाय गालांगोनसै आं नोंखौ गालांसै दे बाबा दे इस सोनो उखैबायदां आंनि फिसालाया ना उखैबाय आं नों गाइखेर बानायना होलांसै बाबा दे ओमफ्राय नों मामाजों दसे थाथ' दे आं ना लायनानै फैनो दे ना जानो लाना फैनो थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै गुदुं नागिरग्रोनांगौ खस्थ' जाथारो बोराया ओंखामखौनो जानो हाया आखाइया आलौजोबो जाहैदों गुदुं खन'नाया नाया देग्लाय बिराद लस जाबावबायसो लोगोफोर जोंना बेसेबांल' ना मोनामोन गलांनाय जाजोबदों नै खेबसे हमगासेयाव नै ना दङथ' फैदोंमोन नास्राय आदानि खन'सै मोनासैलै नाखौनो मोजां खना बेयाव गोथौथ' मोनसे जावनाय दं नै थेंगोना माथाम खेबसेयावनो माथाम माब्रै फैखायो हमनो रोंबा नै माथाम बिलाइ बे बालायाव दंबावो दंबावो बालाखौ फुलुना नाय औ ओइ बारलांबायसो माथो नुखादा माबा थेंगोना नायालाय जा मोजांखा माबानानै हाब्रुजों फबजानानै थैजोब्बाय नाया गासै 3 केजिसो जासिगोन खोमा लोगोफोर ना खमसो जागोनथाय अन्थाइ अनलाबो दंलै मारै बारहोजोबखो बोरै जागोनथाय हरखानायाव बुथारनाङा दे हनै आयै नुबाय लोगोफोर गैला थांजोबहोबायसो हनैलै आं हमहर हनै ए बिसो जा बुरजा फैदोंमोन लोगोफोर खेबसेयावनो ओरै दुद्रुख्लायलाङोना फुरा थांफिनजोब्बाय हनै नोंनि आखाइ खाथियाव गुदुं दङ दे आंहासो जब्ब' थांसैमोनलै नाखौ लब जानानै जब्ब' थांबाथाय सेसमोन मबाइल नाया फुरा जा बुरजा फैखादोंमोन खमैबाबो 10टा 15टासो फैदोंमोन बारसिनलांजोब्बाय माबा हमनो हायास्लाबासैना हनै खेबसेयाव माबायदि फैयो बे गथ'फ्रा हमनो रोङियानो माबायदि हमदों नै गलांफिनबाय नै सारियावनो गारहरा जाम्बाफ्रा
खेबसेयावनो बिदि फैखायो आरोना हमनो हानांगौ बिथिं जेफोर ओरै जि साफिनानै दोनबा जागोनदां बैथिं गोथौआ गैला नामा ओरै फै आजा ओरै फै डाइरेक्ट खादायाव गारखादे दहायना सेस थांजोब्बायना 15टा 20टासो जागौमोन खेबसे माबायावनो ओंखार आजा नोङो औ हाबसिनजोबगोन ना बे नाया गुदुङाव दे हाबसिनजोबबाथ' अरजाया खिन्थु दै रानैनि सिगां हमजोबनांगोन बेखौ हरै हरै बारलागासिनो दं बैथिं गबाय दै नास्राय गिदिराबो नै मानसि गैयाबाथाय बिदिनो बारलाबाय थायो बेयाव ना मासे गिदिर दङलै नै नै लोगोफोर नायलाय खेबसे माबायाव माबायदि फैयो थेंगोना ओमफ्राय बोलोबोथिया नास्राय बिदि फैयो आरोखि नै ना हमनाया माबा जाबाय आरोखि टाइमा आधा घन्टासो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा नायनो हागोन नाखौ खांख्राइ फैदों नाखौ आगै खेबसे सुखांहैग्रोलाय फैजोबसिगोन होनदों बै हासुंफोरखौ बोख्लायनानै दोनहरलाय ओइ आजा बै हासुङा बोख्लायनानै दोनहर दा बोखांनो हागोन बेखौनो खस्थ' गैया बेखौ बोखांबा नै लोगोफोर नुहुरबाय ना बे हासुङा लाबोजोबलाय बे हाखरावसो माबा दैयावसो गारफिनजोबो दैयाव गारफिन नाङा दे थैयो नाया लस जायो आं हमनो लुबैथारो नोगोरनो नाखौ दैज्लाङाव बिराद लस जादों नाया आरो बेयावनो फासि साजोबो ना मानसिफ्रा जेजों फैयानो ना हमबासो मोनो नुहुरलालाय गोजान जाबाय बिफा थांनो हाया सिंगि दङ माफा मानै सिंगि बिमा दङलै बेयाव थालांनाय मेंबाय नाफ्राबो हनै बारलागासिनो दं बै खादा गोजाया लायदो सोर दोरबोखो बाहाय ना दं बैखौ सुनोसै सुगोरसै फिफा ब्लग्सआ नोगोर गोलाव जाबाय लोगोफोर 20 मिनिट्स जाखाबाय दानो
बामिखौ मोनासै सेरसे नङा दां हनै हनै नाखौ मानो गारहरलाबायखो बै नाया खनहर हनै आजा थैगोन बे नाया ha रोङाबा दा खालाम दा नों दा बानायथों आजामोनहा नाखौ मोजां हमाखै नै एथ' खस्थ' हमनाय नाखौनो नाय ना खिथुजोंल' नुबाय बारनाय नङा दां बै दोआव दोनहैथ'दो होमबालाय बारगोनबा बैयाव दोन दोआव औ बेयाव औ दै होनानै दोननांगौमोनलै एसे हाबहोनांगौसो एम्बुआ बारा गैलाना सिंगिया 150 थाखा गाहाम फवा मोनो थेंगोनायाबो 100 थाखा फवा मोनो नाखौ खन'नो हायासैनो बोराया गोथौथारना ओमफ्राय आखाइया खस्थ' मोनजोबो भिडिअ'आ बिराद गोलाव जाबाय नै माबा 16 मिनिट 27 नै हनै नै थै ओंखारलायथारबाय गावजों बेयाव मोनसे गावदों बेयाव मोनसे गावदों ओरै थैया गलायलायबाय नै बेयाव मोनथाम गावदों बेयाव मासे बेयाव मासे बेयाव मासे बेयाव माथाम गावबाय नै माबा लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बे 16 मिनिटआव बे आरोखि ना 1.5 केजिसो जासिगोनदां 1.5 केजि जागोन बेयाव लोगोफोर नै नोंथांमोनहा नुबायना रावबो ओरैसो साना ओरैसो थादों नै गासिबो माबा मा होनोमोनलाय बोलोबोथिया बारा गैबावा थेंगोना ओमफ्राय नास्राय ओमफ्राय खांख्राइ माथामसो दं आरोखि गासिबो बे एकदम थाजा फ्रेस ना आरोखि 1.5 केजि जागोन ओमफ्राय गासै आधा घन्टानि बारा जाबाय आरो ना हमनायाथ' नोंथांमोनहा टटेल नाखौ नायनो हागोन थ' बैयाव दङ हनै गथ'फ्रा नाखौ सिगि हरजोब्बायसो दांलै रोङासै थ' थां बैसिम बारलांदो दे एसे समाव लाया जा अन्थाइ एसे दंदेरो है 3 केजि बारगोन नै आधा घन्टा हमनाय ना बियो लोगोफोर ओमफ्राय नैबे दोआव एसे दंबावो ओमफ्राय दहाय एसे आजाया जानो होनानै लांदोंमोन ओमफ्राय आधा केजिसो जागोन आरोखि हनै बोलोबोथिया हरसै नैबेयावबो दङ दोआव ओइ बारबाथाय बारसिनखा दे आजामोन नै नोंथांमोनहा नायनो हागोन नै बरिया नाखा थाजा बे दोआव गैला सुस्र'होदो बोरो नोंसिना नाया नाखौ हमनो रोङा थ' लांगोनानै बासैगोरसै थ' टाइम गैला
जागोननो एसे दा हमफैफिन मा ना बियो आबै थथा ना थथा बोरै थाफैगोन जोंनाव गैयामोन ना गोग्रोमदों एसे सिखालांबावलै हजों दै सेरनो गनायनि नै ना थफा दां नङाबा ना थफा आं गेलेसैबोलै दा बोराय आंखौ हमना लांदोथ' गोलैलाबायनो नागिरथारो नै लेमोनद्राथार आयै आं दिनैसो बिदि फैफेरदों लोगोफोर आं मानि मालाय संनाय मालाय बोराय संनायखौल' जाथारो आङो हाया नालाय ओंखायनो ओइ सोलौ गिर जाएगा मैं गिर जाएगा ओइ लेमोनद्राथारलै माथो दै रानबाबो सेन्देल गाना गाननांलाथ' रिमोनगोनसो सेन्देल गानबा आं दा बास गोरोसैलै रा दसे ना बास हैगोरसै फैदोबाल नै हाब्रां बारिजों होलांथारसै जोंहा जि खस्थ'हाय बोरायासो खस्थ' मोनो जोंना लागाव बेटाफोर ना सायनाया सुरु खालामसै ना जानांगौलै बै सान्द्रिया माबानांगौलै र' सान्द्रिखौ एसे फुनांगौ बेखौ लाजा एसे सुनानै लाखादोथ' बे खादाखौबो लाखा जानायनिखौ बे खादायाव बासिनोसै उन्दुबाय सायफैदो होमबालाय होथेनानै फै जानायनिखौ एसे दे बोराय बासिदो दा मोनायाव सानजों ना फायखारि बेलासियाव ना फायखारि जाहैनांगौ बिदिखौ फानहैसै औ मोजांखौ फानहैसै एसे ओरै जालाय नों बे आखाइखौ दे बासिदो दे गोथांखौ बै दो गिदिरा लायबावलायलै गोथांखौ दोन बामि बायसिनाखौ ओरै बेफोर जायोथ' आयौ गांगाथेफोरखौ सुदों नोङो सोर ना सायनो रोङो नोंसोरो सोरनो रोङा बिफायासो रोङोमोनलाय थाङा जाना बै नाखौ एसे सायना हरगोन थैनायखौ हानदो नै लोगोफोर बेयावबो दंबावो नाया थेंगोना जोब गासिबो थेंगोना बोलोबोथिया नै लोगोफोर नाया फानहैनो ओंखारबाय नै जोंहा नायानो ना दोनै नै फवासे बे माखासेखौ सुला औ बेखौ सुदो ना फानहैनोसै जोंहा बोराय बुरि नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ ना सोदोल' जायो नैबेसिम नाया खयफिट जागोन बोलो बोथियाया नोंनि मथेबा माबा थेंगोनाया देग्लाय बोलो बोथियानो मोनासैना बोलो बोथियाखौनो मोनासै देग्लाय लोगोफोर फानहैनायखौ नोंसोरनो देखायला दै ना देखायनांगौ आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लाजिनाया लाजिया ओमफ्राय खेबनो उसुबिदा जागोन ना थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय थेंक इउ लाभ इउ अल 100 थाखा फवा फाननोसै आं लोगोफोर दे